Hai लोगोफोर खुलुमबाय Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गोदान भिडिअ फिन बरायनाय बावहरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोना टाइटेलाव नायनानै मिन्थिबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ माने गामिनि गथ'साफोरजों दाथ' स्कुलबो गैया गासिबो लकडाउन स्कुला बन्द ओंखायनो जोङो माने मोनसे गेम गेलेनो सानबाय आरो गथ'फोरखौ मोनसे गेम गेलेहोनो सानबाय बे गेमा जेनेबा बथल फिदिंनाय गेम जागोन ओमफ्राय गथ'फोरनोबो दाबो गेमखौ खोन्थायाखै आं बिराद सोंगासिनो दहायनिफ्राय दासो खोन्थानोसै लासैनो नोंथांमोनाबो फैदो चलो एबार गेम फैखान दे आदै हा ओमफ्राय आं गेमखौ बुजायना होनोसै गथ'फोरा बुजियाखैनो दहायनिफ्राय कि गेम हय इदि सोंगासिनो माने हारसारायलायना बथला जोंना बेसो जाबाय बथल दंमोन आदै लांबाय अबेबा ओमफ्राय गेमथ' थाखालके इदि जागोन हय itu kurairim kurai kena zote neka goi thakun hoy ইয়াত থাকিলে বিস্কুট খাবব ইয়াত রুখিলে আম ইয়াত রুখিলে কুরকুরি হেনেকুৱা বুজিছ যদি ইফালে গল বটলা যদি ওरै এনেকা সাইডত যাই নহয় যদি সাইডত थाङो होमबा এই बटल एकटा দি পানি दुलुकिया थिकले दुलुकिया बेजों बुगोन 5 बार दे धाम के 5 बार मारे লাগিব बेजों बटला जुदि ओरै थाङो साइड थाङो होमबा ओमफ्राय जुदि बटला ओरै फैनानै बेयाव गोलैयो बुजिस होमबा दै बाल्थिंसे लोंनाय जागोन लोंनाय बानलु गथ'फ्रा बानलु जानो हागोन बेखौ मिथिया ओमफ्राय दं बिस्कुट बाउन्स ओमफ्राय इ मा नाम थान्दा अरेन्ज फै या बिस्कुट ओमफ्राय दङ खुन्थाइखौ 5टा जाहोगोन दै आइस माने खामबोरै खावपारा हायनो हायनो दा मिथिगोन बे जाबाय बेखौ गरबा टेब्लेट ओमफ्राय बिस्कुट पतंजलि दुध बिस्कुट ओमफ्राय दं थाइजौ बिराद गोखै थाइजौ बेखौ संख्रिबो आबालुबो जेबो इदि जानांगोन गथा गथा डाइरेक्ट अरनानै काटि निदिउ दे ओमफ्राय बिसिम दङ कि हय कुरकुरि क्रान्च तो आं गेमखौ खेलु गेमखौ दानिया स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो फार्स्ट hey ready 1 2 3 gol okon huru je tar kene jak okon pani sitrai di mar de दैल' सासेसिगोन दै गेमखौ जों खोन्थानोबावदों खननै गेलेगोन सासेखौ बे गेलेखांबाय लास्टआव आरो खनसे गेलेगोन slow 1 2 जोङो बाल्थिंसे दै लुगुन सानदोंमोन नाथाय बाल्थिंसे लुगुन सानदोंमोन बाल्थिंसे लुला गोजाङोना एसे दोमैलु जादों जक्टु दाथ' सासेया दै लुनानै गाफां मिनिहां जागासिनो नै माने बिसोरो फास गेलेना लासै बथलखौ लासै होनो रोङाखै दा प्रिटि दङ दे लासै थांगौ थोड़ी लगी ऐसे नौकरी jangan baik kurkuri halo nekay lasi nanggo muste dipok pasbar matat itu logot noh itu logot he pasbar iya susah Pani. Kamu balu menjalan nama beranai gimana aku turun
Gilirannya moजां मोनाखै हालागि सिनाय खिलिकिना फार्स्टआव माने जाय आं देखायनो फार्स्टआव दै लुजनाया बेना गाबहां माहां जाना दंमोन बिसोरो दा इसोरबो लुजाजोब्बाय मिन्थिबाय Second round, first round थांबाय सब दै सासेल' देरहादों इफाले ओइ बे बिथाङा एसे सालु बायदि मोनदां सालु आसना टुकलु टुकलु होजोब्बाय बिसोर ओरै स्लिम आरो खिलुंना तिता सेकेन्ड आरो अ रेडि रेडि सबे रेडि रेडि गो एसे ओमफ्राय जों सानदों फुला बांसिन फिस्ला ओरै माबा गैयिखाय ओरै दुदुलाङो खोमा सानदों आरोना ओमफ्राय जों इखौनो होथ'नोसै बेयाव जुदि सोरनिबा गोलैया बेयाव जों सिनहा लादों फिसा फिसानो सिनायनाय बायदि जोङो बेयाव जुदि थायो होमबा जों इयो अरेन्जखौ होनोसै आरो उनावहाय इखौ फिदिंग्रोनोसै दानिया आयु मा 1 ओइ 3 बोनो अ माय गॉड कुरकुरि न'न'आ ओइ कुरकुरि मिया योशिदा हो आम थाइजौ थाइजौखौ जा jadi ketawa-ketawa खनबा जानांगोन खनबा दुइ बार आरो तीन बार तीन बार ना आरो दुइ बार only दुइ बार आरो एक बार ओरैबायदि गोखै थाइजौआ गोखै बिफांखौसो जों खाखादोंमोन माने आरो एक बार लास्ट kesasaran nih jangan naik kurkuri naik botol lot kurkuri apa tuh itu ya rahat kurkuri kuntai tahu chalo idrau saja pas kamar deh horo ka nih jangan lihat ya mithaniki darau belum kasih deh horo ka तीन बार 4 बार 5 बार दो बार से एक बार ओला बोला खासे एक बार खा बोले हरो ना या मन निजमे ना हरो खासे इफोर ताके खावो नसे पुरा जरा खा बस कामर मिथाना बिना गदा इसे खावजि amja yot ini paisa ini buat marah jadi nah itu untuk marah apa deh haju एक बार कम लो समोर एक itu dulu kayak gini lu hanya mana sok itu ya nama botol kan kayak mana botol sok थाइजौ lo kadang sama itu tingan साफा जाबाय tingaना मिथा थाइजौआ जिराया गैला एबारा सब थाइजौल' नालाय एबारा बिगुर जिलासिं जानो मोनगोन जर केमेरा बोले सारा कुरकुरि पाबो नेকি कुरकुरि आम बेया मोनबाय कुरकुरि सिनो इसे जोर दिए ठंडा बिथाङा मोनबाय ऑरेंज दा होनसै इखौ मा होनो खुन्थाइ aset dua biskut Patanjali biskut ora nemen nang dulu hai yauta nai pasta holibo hatur ngakor korba जाखागोन जों दहाय दोनखादों खाबालाय korba pasta juga deh Lima pila berapa? Oh, pila berapa? Gili
Roro. Tak pani deh pani. Thor, kelo kamera thor. Senali fai konse. Fui, konse. Akhiri kenan cobe. Mumta sini mumta ko. Oh, mantap. Senaki kamera mendebe. Iku na pala. Ada konse ko na. Deh. Aku ikut. Kejar. Amar kamera mau dikawal lagi bro. Pekesan aku bang. Isu sih gue niman balu jalan niman post besar. Kau mau nanggut? Yes. Ada pani coba. Telu. Lika. Bo, balu. Kiting tak. Lika. Tahun. Mumta ko sira. Kamu kaya berarti sans. Ani kunai deh. Mui nak khang deh, mui ne. Tontok kilau ahe. Oh. Hoi lagi sih. Tontok kena khilili. Pani dalam habis. Mobile. Kopan. Biskut. Gede biskut. Lu sama sih nih. Wow, biskut. Mimi itu tukar apa lo? Tala Mimi undai. Bude. यहाँ पर रुक जा मेरे नन्नो के फेवरेट मोनो ठंडा Dumpasa munduan. बियो दुमपाया बे खुन्दायखौ ओरैनो जाना होयो नों जालाय माबा साना जानाय थांबा थां इये हारले कुतुर सब साफा इखौबो जाजोब Malam sih kang. जाजोब नायो हा एक खायसा र एक र Langbai ande. र मै खासन मेलो पारे आयु इबा तयो पारा Tanan pari kuntai. इसोरसो खुन्थाय मोनजायासै माने Kasang arek bar. इयो Potom. Ande. Hal lagi rasta mitam. ओइ बालु जाना आलु गन आलु खै केमेरा हमनो होबाय थानायखाय जादों लास्टआव केमेरा एसे सेन्स जाबायना सेस बिसरा आइ जुलुकिया कि होइसा ये नै बालुखौ गब जाबाय एस सेस Nija tuh tak di bapak. Tak kirim. या मार जादों नोंसोर मार जाखां मिथिला Ada mana jalan dari ase. Bahira jalan dari. ও মনত ছাড়া ধরে আছে বাইরে চলা ধরা নাই হয় নাই Mora fitrat tak. তুইও ফার্স্টতে করেছিলি হয় নাই গেম খেলি কেনেকে লাগিছে ক আৰু খেলিবি নাই সাनै जेबो मोनाखै दे तुइ फुवानाय নাই একো বেজে ও সাথাম জান ন নজों ও ন ন मेंगो होबाय थां लास्टआव तुर कुरकुरि ल तुखौ मोनगोन ना नङाबा होआबा ना आरो कोने फुवानाय Milo kau boleh? Kune kita boleh utah, deka. Ada apa? Apa menakai? Nijima orange nang bay. Tapi dulu tuh ini video ku naik nang mudang lah. Subscribe kelam deh, isi jeng nebo online ku horde. Tapi kau rasa bu? Suka. Itu tolak kuraro. Hai, video vlog ini takai isi disay. Thank you so much ini video ku judulnya takai. Bye bye. Ini video ko naik. Bye bye. Bye bye.